फैफेर जायगायाव थिनहरनानै गोबावनो होगोनलां आं दिनै सम नांबाय जों सोनाब जायो जों सानजा जायो माने बै लामाजों थांगोन आङो थ' होमबा आं हाथाय खालामग्रोसै लोगोफोर मार्केटाव थांनो नागिरदोंलै दिनै दुमकुर मा होनदोंमोनलाय मार्केटखौ दाबा स्पेट मार्केट हेल' लोगोफोर कमेडियान बिभिडि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आं थांनो नागिरदों मार्केटाव ओमफ्राय बेगाबो जा गिदिर आयौ सप्तासे लानो फैयासै खोमा थांफेराखै आं मार्केटाव है थांसै दे मा ओंख्रि जाखो दालिसो ओमफ्राय फाजा फाजा जेबो गैला ओमफ्राय हाथायाव थांफेराखैना आं बोथिं ओंखारनांगौ जाखो आच्छा जेराव होनबा ना मोनहैबा आन्दायबा फन खालामगोन बोरैबा आन्दायबा नोंनो नायदोंलै फैफेरै जायगायाव थिनहरनानै गोबावनो होगोनलां जोंना रुमा बेयावनो बै जोबथारनायावनो दङ जोंना बिराद मोजां जायगाया ओइथिंजाय फुख्रि दंलायो हनै ओरैजाय थांसै नै बेजों बै लामाजों थांगोन आङो गाहायाव मोनफैबाय अट' नेनि दसे बेजों थांगोन लामाया गारि अट' फैदों र' गाखोनि बेयाव आं दिनै सम नांबाय जों सोनाब जायो जों सानजा जायो माने थाबायनांबावोसोब्रा बिसिबां गोजान कर्नाटक हाथाया बबेथिंब्रा बैनो खोमालै हाथाया अट'वाला बबेथिं फैखोब्रांलाय हाथाया ओरैसिमालै गोरोन्थिया माथो फैबाय हाथाय जानो फैदों आं दिनै हाथाय फैफेरै जायगाब्रा होमबा आं हाथाय खालामग्रोसै सारिता पासता बाजे थांनाय हाथाया दासो मोनानो मोनफैयो आङो एकदम 1500 थाखा लांदोंमोन आं 1500 थाखानि हाथाया नै मना मोनसेल' बुङो फार्स्टनि मैगं लाबोबाय मना मोनसेल' बुङो बारनांसिगोनलै बारनांसिगोन बेयो श्रीरत्नम हटेल ओमफ्राय बै फिसा पलार बियार नुवाखै होनबा बे आंनि माने आं बेयाव खामानियाव दखान खालामो बेयाव बारनांसिगोन जानायब्ला होनजाबाय लामाफ्रा संख्रांलाबायना गालांगोनलै श्रीरत्नम हटेल बेनि साइडआव मोनसे फिसा पलार बियार दखान बेनो आं गानहरो पलार बियार आइसक्रिम गुरब्ला खावब्लाब्ला है बहा नोंसोरलाय हा नै मैगङा लाबायमोनलै मना बुंलायनाय
आखाया जहां जहां जालाय जोंनाव बे सिना रुम मोनबायलै लोगोफोर बिराद खोमसिलै माथो मोनाबाय फैनायावनो लामायाव थाबालाय लाइट दंमोन ना ओंखायनो बेनोमोन र' रुमा जाय जै आफा बोराइ बाथौ मा जुथा फुबाय थानोब्रा ओरैनो हाबसैलां माथो रुमालाय अबस्था गैयालाय लेथ्राथार माथो मैगंखौथ' बुंजासे लाबोबायमोन र' दा आरो संनांगौ खावनांगौ जानांगौ बेसो जालायबाय फाग्लाफ्रा ओंखाम जाना बासन बुथुखौ दै सोमना गालाखैलै फिसाफ्रा बिदिबा खामथावजोबबा आंहासो दाय जागोन ना अबस्थाखौ नुदों बर' हारिया जेराव मेराव दाबो मावथिनानै जानाङो रुमावथ' मोनफैबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनै हाथाय खरस खालामदों आरोना फार्स्ट टाइम ओमफ्राय हाथायखौथ' माने खरस लानानै आङो हाथायखौ जेबो देखायनो हायासै माने खरस लानायफोरखौबो बेनि थाखाय निमाबाय थाबाय जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो बर' कमेडियान इउटुब चेनेलखौ आरो साबस्क्राइब खालामदो जाहाथे आंबो गोजौ लेभेलसिम दावखोलांनो हायो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बयनिबो जोंसिलाजोबना होदो आं हिन्दी बर' माने मिक्स खालामो मालाबा गोसो जाबा हिन्दीयावबो खालामो मालाबा गोसो जाबा बर'आवबो खालामो आंना दा जेखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालामदो दे लाइक खालामदो दा बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोबथ'बाय गोजोन्थों बाय बाय जय भारत माता की